मैया भारत सरकारनि भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टिम, जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, लोगोसेनो लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, बियो मोनसे सिडिउल मिटिं खामोन। माखासे उसुबिदानि थाखाय आं बेयाव सहैनो हायाखै, खिन्थु गासै मिटिंखौ खालामनांगौनि जेसेबां फुल जिखिनि जोंहा प्रिपारेसन दङ आरो भारत सरकारनि अफिसारफोरजों कन्टिनिउवास जगाजगाव आं थाबाय थादों। आरो धर्मेन्द्र प्रधान बिथाङा खोब गुरुत्वपुर्न गोसो होथाबनानै भारत सरकारनि इडुकेसन मिनिस्ट्रिनि मिनिस्ट्रि अफ इडुकेसननि जेसेबां हाइ अफिसियेल CBSE निफ्राय लानानै डाइरेक्टर लेभेल, जइन्ट सेक्रेटारि बा सेक्रेटारि लेभेल बे अफिसारफोरखौ लानानै बिथाङा फुल फेजेड मोनसे मिटिं खालायो। गाहायै सिटेटआव लेंगुवेज वान बर' रावखौ थिसननांगौ आरो बेखौ जों सिगाङावनो मेम'रेन्डाम होखादोंमोन। आरो मैयानि मिटिङाव मन्त्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जिहेथु सिगांनि मेम'रेन्डामावनो बे दंखायोमोन, बेखौ दा भारत सरकारा एप्रुभ खालामबाय। नेक्स्ट सिटेट जेला जागोन, माने दाखालि डिसेम्बराव जाखांबाय, नेक्स्ट जेला सिटेटआ जागोन बर' लेंगुवेज वाना एबाराव फैसिगोन, बर' मिडियामनि केन्डिडेटआ बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नैथिया जाहैबाय जे क'क्राझारनिफ्राय जागायनानै धेमाजिसिम आरो खोलाहा बुरलुंबुथुरनि खोलाहा जेराव जेराव बर' डमिनेटेड डिस्ट्रिक्ट दङ, जेराव PMC केन्द्रिय बिद्यालय दङ बा जवाहर नवोदय बिद्यालय दङ, JNV आरो PMC KB, बेयाव बर' साबजेक्ट बर' MIL थिसननांगौ, जिहेथु बेयाव बर' स्टुडेन्ट दङ। आरो एइट सिडिउल लेंगुवेज हिसाबै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै जोङो बेयाव बर' MIL साबजेक्टखौ थिसननांगौ। दा बे मेटारखौ लानानै जेराव मिनिमाम 15 स्टुडेन्ट थागोन बर' स्टुडेन्ट, बेयाव बर' साबजेक्टखौ थिसननायनि थाखाय बिथांमोना टिचार एपइन्टमेन्ट होगोन बा साबजेक्टखौ बिथांमोना माने एलाउ खालामसिगोन, बे खोथाखौ मैया बुंदों। जोंनि टिमा जिहेथु बेयाव माखासे जोंनि जुक्तिखौ होनाय जादोंमोन। लोगोसेनो गोदानै माखासे PMC केन्द्रिय बिद्यालय गोदान माखासे जिल्ला जोंहा मोनबाय जेराव गैया, आरो एडिसनेल नवोदय बिद्यालय गायसननायनि थाखाय जों दाबि दैखांदों। बहा बहा गायसनगोन बेनि लिस्टखौबो जों होनाय जादों, बेखौ जों उननि समाव रोखायै मिथिगोन। फारसेथिं अल इन्डिया सैनिक स्कुल एन्ट्रेन्स एग्जाम क्लास 6नि थाखाय अल इन्डिया लेभेलाव गवालपारायाव सैनिक स्कुल दङ बा अल इन्डियायाव गोबां जायगायाव दङ, बेयाव क्लास 6आव बर' मिडियामनि स्टुडेन्टआ बेयाव बर'जों एन्ट्रेन्स होनो मोननांगौ, कुइसन पेपारा बर' जानांगौ। दा बे बर' गैयिनि थाखाय बर' मिडियामनि स्टुडेन्टआ बेयाव एपियार जानो हाया, एसामिसनि हायो बा बेंगलिनि हायो बा गुबुना हायो। बे सुबिदाखौबो बिथांमोना खालामनो होननानै जोंनो खोथा होबाय। नेसनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप क्लास 8आव बेखौबो जों गोलाव समनिफ्राय दाबिबोदोंमोन जे बर' कुइसन पेपार नांगौ, खारन क्लास 8नि बर' केन्डिडेटफ्रा बेयाव एप्लाइ खालामनानै एन्ट्रेन्सखौ पास जायोबा बिसोरो स्कलारशिप मोनगोन आरो बेजोंनो गुतै गावनि फरायनायखौ फरायलांबाय थानो हागोन। दा बेखौ अलरेडि बिथांमोना जोंनि मेम'रेन्डामनि आधाराव दाख्लैबावै जे फार्स्ट टाइम माने बेखौ कुइसन पेपारखौ एलाउ खालामबाय। दा बेबायदिनो बे माखासे मेजर इसुमोन। बेनि बादै बर' गोजोन गोरोबथानि एनेक्जार 1 2 3 4 बेयाव इडुकेसनेल इनस्टिटिउसन जोंहा लिरनाय दंमोन। साप'ज बरमायाव बड'फानि नामाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननाय, उदालगुरि भैरबकुन्द'आव ट्राइबेल इउनिभारसिटि केम्पास गायसननाय, लोगोसेनो जोंहा NIT गायसननांगौ आरो गुबुन गुबुन जिखिनि अनुस्थान प्रतिষ্ঠাन फसंथान दिल्ली इउनिभारसिटि आरो सिलचर इउनिभारसिटियाव बड' डिपार्टमेन्ट इन्ट्रडिउस खालामनांगौ, बे माखासे लिस्ट अफ जिखिनि जोंनि इनस्टिटिउसनमोन जों बेखौ गथायदों। आरो बेबायदिनो सावरायनायनि जिखिनि फिडबेक जिखिनि फिथाइ जथेस्थ' पजिटिभ, प्रएक्टिभ आरो फ्रुइटफुल। मिजिंथिदों एनादार 3 to 6 मान्थआव मेजर जिखिनि जोंनि डिमान्ड दंमोन सेन्ट्रेल लेभेलाव बर' मिडियामनि इडुकेसन, MIL बा PMC केन्द्रिय बिद्यालय, नवोदय बिद्यालय, सिटेट बियो फ्राय माने सुस्रांजानायनि लामायाव। आरो गोलाव समनि उनाव मानगोनां धर्मेन्द्र प्रधान, डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथां सोलोंथाइ मन्त्रि भारत सरकारनि बिथांनि जिखिनि बर' जेंनानि सायाव बर' इडुकेसनेल इसुनि सायाव जि आन्तरिकता, बिथाङा दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सवआव फैदोंमोन। बे आन्तरिकताया जथेस्थ' जोंनि थाखाय बेनिफिट जागोन आरो मिजिंथिदों आसामाव फ्राय 50थासो इसु दङमोन, दा बे रिडिउस जानानै 10-12थाल'सै बर' मिडियामनि जेंनाया। जोङो जथेस्थ' गिबि मन्त्रिजों सोलोंथाइ मन्त्रिजों रायलायनानै एबसु बर' थुनलाइ आफादजों सल' रिजल्भ खालामबाय। भारत सरकारनि बेफोर इसुआ जोबोब्ला बर' मिडियामनि जिखिनि जेंना, बे जेंनाया मोनसे लेभेलाव सलुसन जाहैजोबनायनि लामायाव। दा बेखायनो जोङो इडुकेसनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खुनु कारनाव कम्प्रमाइस खालायाबासिनो जोङो एक्सन अरियेन्टेड हाबा मावलांगोन। गोजोन्थों।